tini bai salni romwi niani phungni jiming sarik jora lahar kasolaimani fiaba Hiren Jamatia yokde bokes laijak mani tini bo haina hai nangkha tali romwi tini bo haina hai killa hatibo killa bazar udaipur tu killa hati thangmani laharo haina hai tini lahar kasolaimani mangfili owaikino Hiren Jamatia no takti fiona bagai prok khorang tisaleka tini bo haina hai tamono tini bisingo Hiren Jamatia YTF mi warriors proksa tamono tini bisingo fiok jaya hangke taibo brok soba kotoro brok ya presana nei kor lekha এটা একটু শুধু স্যার এটা দুখানে ব্যবহার একটা পুরো ব্যবহার খাই মিক্সড খাই যত তাড়াতাড়ি দেবে কয়টা দ্বারা কি ভিডিও সাথে কোথায় দালা দেয়া আচ্ছা কি লিখছে দেখেন না আমরা তো আর এটা রেখে দিতাম না miabo salsa norok lahar kasolaimani tini bo haina hai jenroni sanmung onroni diman saksa singa tabu butra bahai tam khainai hambai norok media no joto tai coverage khaisin jeta jingjan logno punukmani abano belaki hambai जों मियानि सिमिनो जे चिनि YTF नि tak Hiren Jamatia no je arrest khaijaman no tui जों मियानि सयतानि सिमिनि जों joto jagano चिनि o gilla 20 bakma joto jagano जों aba hai root block khaijak tongo inke tini bahaino जों haino hai je boni arrest mani no joto din bel loya sak जों thaipla thakla ya khaiwi जों hai root block ka khaiwi चिनि slide no जों কোনো দিনও রসাই নাই আমার হাইখানাই খাইবি जों ডিসিশন নাওই जों যে যত জায়গা রুট ব্লক খাইজা দङ बिदि শুধু তিনি বাহাইনো আর জায়গায় আমি আনিছিনি তিনি যত চিনি বিভিন্ন জায়গাওয়ানো চিনি আমার হাইকে রুট ব্লক খাইজা দङ बिदि जों তিনি বাহাইনো जों পাইলে जों मियाफ्राव माइया बनो बेर जों मियाव खाइ साइ खालामखा चिनि ताइ एसपि सासक चिनि उसि যত चिनि जे नायखौनाय आंखर उदिपुर फैगुमति आंखर नायखौनाय जत फाइवि एसपि रो डिएसपि रो फाइवि एसडिपि रो फाइवि नाय साइक्लांखा रो सासिदि जों अमनो जों थिखायनाय सा इगे जों हाफानो जों बरनो पयतो साइन मानलिया त मानि माने उ किसिसु जिनकि लाइक पन्चायत किसासु पाव बांलाय मानि अ जागो बर बुसु दरखे केस खाइबि रखा 109 अटेम्प्ट टु मर्डर अम हाय खाइ बर केस खाइबि रखा इगे जों बनो कुनो दिनो माने न्यामाया 이게 자가오는 신이 Hiren Jamatia 뭐 에레스 응자마하 에또 제는 번째도 배니 삼땅 동만이 어버럭노 뜨비 기사 살아일라 이게 엄하이케는 버럭 부라일라 어로 부이빌라 하야 에템 토마타 마네 보노 타겟 타이비 불라 하시에 블레 이게 어버바 부라이마니 자고 버럭 에레스 망나 진너게 버럭노 에레스 마카냐 तमानबाई 버럭 에레스 खाया 이 동사버 에케사코 소셜 미디어 텍스트 방문 누구이동 चिनि रामपुर सार बनी सोशल मिडिया बारे नरो जतो सोशल मिडिया रो नुबाय खाना ब आसुके उसकानि मुलग रय तंखा चिनि जे तिपुरा सार न चिनि जे बरक र न बुलाइदि तलाइदि फैलाइदि एलाकाव कुनो शान्ति तय फेनि बनी कुनो प्लेनिंग करे चिनि एमले सार इके अब हाइरो न केस खाइ माने दे आं नरो सोशल मिडिया थिके आं सोंनानि मुसु इके अबनि बाय उनि जों आसक तंगिया जतो दिन बनो माया सा पर्यन्त चिनि इन्डिफिनिट चिनि स्ट्राइक दंनाय अब इनके बरक मियाफ्राव दिनै 9:30 थेकेनो अब 9:30 किनो न जों सारसि दय होना अर किलाउ सिसं एसडिपि सार संखाय सारसि दय होना हिसाबै इनके दिनै जतदिन बरक सारसि दहनाय दे रहे दे
जों आबोनो जों नाइसेंया बरक रह खायके जों मानाय तिनि अपन जत दिन माया सा पर्यन्त जों तिनि साल बाय साल खानाय खानाबो खायनाय सनैबो खानाय जों थाख्लाय खायबो जोंनि अ जोंनि बननो जों पालायनि दं ताके सिंसिवानो on the 101 under section attend to mother case khlaijak khaje Hiren Jamatia white tabni warrior saiteba miabo norok bini bagai thai thayano kabangma jaga jaga lahar kasalaimani yaba lahar kasuma baidao case rosa jangnai na bomahai norokle o je case khlainai borok abo baidemon malai khara bo tam kofrong bini केस खालायनाय बरक तो खालायखा इनके जारा केस न नानाय जोंनि जे गिला पेस बर'नि मथे सामतां जोंबो हाफानो जोंनिबो अर तंब्ले हाय एरें एरें किसि जुगना आसि कतर खायबा जमाखे ओंनायबा इनके अम हायके मानसि खायके जों एलाका बायके शान्ति दंनाय जों बरक बाय बरक जों ताखु बाय ताखु बुकाय बुक जों बायके शान्ति दंनाय थेवबो जों अबनो जे माइया सांनो जों ब्लक खायनि दंवै जोंनि हिरेननो जों जेखफानो एरेस्ट खायजागमोननो बेल मारनाय होनो जों नासिं दंवै जों बिनि जरा नासिं बिनि बै आंके सनिबो खायखना बाय आसामाव दं दिनैले बिदर खायजानाय आरनि जेलनि बरत जोंना आसारे रखा बोसुगरा तै जों नासिं दंनायता जदि जों आंके तै बुक सबा कतर सले जबा बानि बमाय जबा सुदुर लाहार चिमित kasuna na je kujuk level borobai malai nain dro जों अबनो तो बाहाय बाहाय खायबन नांफिनाय अबनो जों जोंनि लिडारशिप दं बरक बाय आखक लायबो सालायबो जों डिसिसन लाजादों moto kuno beino madar bakhlaya eba rape case bakhlaya yaba bo ramjak khana bini sago tamo asuk saya tongoi bo ramjak khana asuk ke kos माने बिनि बागै जे लाहार kasuna nangkha tamo रंजा मानि कायन जों नगै मानसि राजनीति बाबे बीजेपी रो अनेक सिनि बरंनो बुसु केस सुदु बमा साया गोबां मानि केस खायजादों बरं राजनीति सुदु राजनीति न बरं माने जन सेवा खाया खायनाय हि बरं वानसया जों पलिटिकल नि थेके जों जन सेवा खाय दंबले बरं जन सेवा खायनाय हि वानसया गोबां मासिनि ओ बिसिनि जे ताग मासानाय पन्चायत चिन किला बिसि पन्चायत मासानाय चिन किला पन्चायत चिबिया जत जागोन चिनि बरं न बुसि बिप्राय खाय दं बुसु जों दाल खाय दं जों कायसा आरवा नावानि हिंखिसि मुसमानिया के अबतमाबा के अबतनो गलाखि जों सेले मिया तो सालसा पुनि जिमिं जा सारि जरा नगलार कासका तिनि बहाय नाय पुनि जिमिं कासलायमानि बमहाय लुकरनले बमहाय थांनासो खलायनि पारमिशन रिजाक एलाउड माने जारे ताम ताम माल खुंलाय र तिनि तो किल्ला हाति बारिया देबा तिनि बनंखा बमहाय माल खुरनो न पारमिशन सिनि रुगि सुगि जों थायनाय बहारनो जों मारना अबहादा सिनि एग्जाम बहारनो जों माखायना ताजरा कुनु केबिने बरक माहिर तो माने तरा साले दि ननि रुलबक लाहार ता प्रशासन लेभेलनि तो फाइबि होफायखा अपन जोंनि जतदिन जोंनि जे उ हिरेन ब बेलमाया सासे कासुनि नायम थारले बम हाइद्र न डिउटी राइट नायम थां पुलिस सामनो बर खाय तो डिउटी राइट काहाम इनके ताजरा ताबुक त प्राय 10 ता टाइम दंखा ताजरा कुनु आयानि कुदनि कुनु खबर सफाय ताबुक जरा जों लाखिनो दं बर मियाफोर जेहेतु जों न कग रय गोबां थांबो सारा नयता बिसिनो जों यांकिलानि सासि रय रखना सासि रहोबा परिखिनरनि गाहाम नंनाय अबहाय बरखौ जों साइलांगो जों ताबुक yok khangge janroni hiren jamatia tabuk yok khangge norok tin tabuk bisingun noroni lahar rosna heda obhai seble mane bo yok khangge noroni lahar rosa janai bo jokon te sini hiren jamatia sini yaw sofai kai ke जों जत जागानो खुलुखला द हामबाय